मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथि गायसनथाय सान फालिनो साखाफारा थेलिसाल गामिनि नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों UBPO नि गायसनथाय सानखौ फालिगोन। फैगौ 18 जुलाइ एबा गाबोन गलाघाट जिल्लानि सिसुपानी ओनसोलनि सिङाव थानाय थेलिसाल गामिनि नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों UBPO नि गायसनथाय सानखौ फालिनो साखाफारा जादों। बे हाबाफारियाव गेवलां मेला बेलासिनि 1 रिंगानिफ्राय जागायगोन आरो गाहाय आलासि महरै बाहागो लागोन बिटिआरनि बुंथिगिरि खाथिराम बर' बिथाङा। मख'नो गोनांदि बे गेवलां मेलावनो माननि आलासि महरै बाहागो लाफैगोन बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथां आरो आसामनि रांखान्थि बिफाननि मन्थ्रि अजन्ता नियोग बिथाङा। गाबोन थिग फुंनि 9 रिंगायाव जोङो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जोंनि फिरफिला बिर होनायखौ जों जागायजेनगोन। बिनि उनावनो जोङो मुंख्लं बावनाय 9 रिंगा 30 आरो बिनि उनाव जोङो थिग 10 बाजिनाय लोगो लोगो 10 रिंगायाव जोङो नैबे जिथु फरायसाफोर बे जाय मानसि माने बांसिन मार्क्स मोननो हादों मेरिटरियास गथ'फोर बिथांमोननो जोङो माने मान बावगोन। जोंनि BKWSC नि माखासे EM आरो दैदेनगिरि बिथांमोनहा जोङो बेखौ थिग 10 रिंगायाव जागायगोन आरो बिनि उनावनो जोंनि आरो मोनसे हाबाफारिया जाहैबाय जामुं जानाय बे थिग 12 रिंगायाव जागोन आरो 12 रिंगानि उनाव जोंहा मोनसे बयनिफ्रायबो गोनांथारसिन हाबाफारि गाबोननि जिथु अपेन मिटिं बे अपेन मिटिङा 1 रिंगायाव जागोन। बिनि उनावनो जोङो माखासे जोंनि लिंहरजानाय आलासि बिथांमोनखौ बेयाव बिथांमोननि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिहोलांगोन आरो जोङो मा उद्देশ্যआव बे हाबाफारिखौ खुंनाय जादों आरो जोङो माबायदि थांनांगौ बिनिनो गासैबो सायाव जोंहा सावरायनाय मोनसे जागोन। आलासि ओरैनो आलासि हिसाबै जोंनिया दा दङ मा होनो गाहाय आलासि महरै बिटिआरनि स्पिकार खाथिराम बिथाङा जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो फुंनि जिथु फिरफिलानि हाबाफारि बे फिरफिलानि हाबाफारियावबो जोंनि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिथाङाबो जों खोनानो मोन्दों फैनानै दंफैखायो। गाबोन बिथाङाबो स्पेसियेल गेस्ट हिसाबै आलासि हिसाबै जोंजों बे फिरफिला बिर होनायाव थाफागोन आरो बिथांनि जोङो बेसेन भरा बिबुंथिखौ जोङो बे समावनो लाखिहोगोन। जोंनि नैबे हाबाफारियाव गासै मोन 22 जिल्लानिफ्राय जिहेतु बाहागो लागोन जोङो अलमस्ट 2000सो जोंनि गेजेराव माखासे डेलिगेट्स फैगोन आरो बिनि लकेल जिहेतु माखासे मा होनो बे हालामनिनो माखासे सुबुंफोर थाबाय बेजों गासै मिलिनानै जोङो माने बेबायदिनो more than 3000 जोङो बेयाव जमा जागोन आरो दानि एसे आगोल सोंनाय बायदि साब्रैसे मेरिटरियास गथ'खौ जोङो माने मान बावगोन। बेयाव जोङो टटेल दाहालागैसिम 33 जन 33 जन सा 33 जन जोङो अलरेडि बिथांमोननि थाखाय रेडि खालामनानै दङ बिथांमोनखौ मान बावनो। बिथांमोननो एसे एनै जोङो जा हायो काउन्सिलनिफ्राय रां बावजा एसे होगोन आरो बेबायदिनो सार्टिफिकेट होगोन आर'नाइ आरो मान बिलाइ बेबायदिनो माखासे जोङो गाबोननि जिथु मान बावनाय हाबाफारि बेखौ बिदि खुंलांनो सानदों।